लोगोफोर, आंनि बे बड' स्मार्ट टेक्न'लजि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर, दिनै आङो जोबोद इम्परटेन्ट भिडिअ लानानै फैदों। आं मैया पस्टआव हरदोंमोन जे जायनाव मनिटाइजेसन अन जाबाय, जायनि चेनेला, बिथांमोना सुपार thanks options बा सुपार थेंक्सनि फिचार्स मोन्दोंना मोनाखै होननानै आं सोंहरदोंमोन। जाय बिथांमोना सोरबा मोन्दों होनदों आरो इनेबेल खालामनो रोङाखै आरो सोरबाबा मोनाखै होननानै बुंदों। बे सुपार थेंक्सनि आपडेटआ बा बियो गोबां इउटुबनिफ्राय मोनसे अपसन्स फैदोंमोन। जोबोद गोबां मास जाबाय, बेयो बयनावबो फैयाखैमोन। दा लासै लासैनो फैगासिनो। जायनि चेनेलाव 5,000निफ्राय लानानै 10,000नि आन्दाराव दङ बा बिनि गोजौआव दङ, बियो सुपार thanks मोनगोन। आरो सुपार थेंक्सआ बिनि फायदाया मा, बिनि बेनिफिटआ मा, बिनि सोमोन्दैबो आं खिन्थागोन आरो बेखौ बोरै इनेबेल खालामनांगौ, बेखौ आं नोंथांनो खिन्थागोन। जेरै हमनानै ला, आंनि नैबे चेनेला हिन्दी चेनेल, करिबन बोसोरथाम जाबाय बे चेनेला, जाय चेनेलजों आं आर्निं खालामगासिनो दङ, आर'नाइ टेकनिकेल। अके, आं बे मोनफ्रोमबो चेनेलावनो आं भिडिअ बानायनायाव बिनि सोमोन्दैबो आं नोंथांमोननो खिन्थाबाय थायो। बे आंनि हिन्दी टेकनिकेल चेनेल आरो बिनि दारैनो आङो, बिनिफ्रायनो आङो बेयावबो बानायो आरो नोंथांमोननोबो बड' चेनेलाव आङो बानायो। गोबाङानो आंनि बड' चेनेलाव, बड' स्मार्ट टेक्न'लजि बे चेनेलाव कमेन्टआव हरो, नोंथांनानो साबसक्राइबार गैया, नोंथांनानो भिउस फैयाखै आरो नोंथाङा मा नलेज होदों होननानै आंखौ डिमटिभेट खालामहरो। But I don't mind, आं बेखौ जेबो साना। मानो होनोब्ला थाखायो गोबां, 100आव 1% 2%आ बेफोरबायदि डिमटिभेट खालामहोग्रा बा माबा मोनसे थाखायो। बेखौ आङो don't care, आं खालामखायो। बाट जाय आंखौ सापर्ट खालामो, जाय बिथांमोना आंखौ सापर्ट खालामगासिनो दं, जाय बिथांमोना आंनि फेमिलि जानानै दङ, जाय बिथांमोना आंनि भिडिअ नायनानै सोलोंगासिनो, जाय बिथांमोना आंनि भिडिअ नायनानै मोजां मोनो, बिथांमोननि थाखाय आङो भिडिअखौ बानायलांबाय थागोन। सासेनि थाखाय, सानैनि थाखाय आं डिमटिभेट जानानै आङो बेफोरबायदि आं डिमटिभेट जाया आरो आंनि माबाखौबो, आङो केरियारखौबो आङो गाज्रि खालामा। अके, बेफोरबायदिया थाखायो। दिनै आं नोंथांमोननो खिन्थागोन। नोंथांमोना जाय चेनेल खुलियो, जाय चेनेल क्रियेट खालामो, बिसो मिन्थियो चेनेल खुलिनायाव मनिटाइजेसन जाजासिम, 1000 साबसक्राइबार जाजासिम, 4000 आवार्स टाइम कमप्लिट जाजासिम माबायदि स्ट्रागोल खालामनांगौ, बिसोरसो मिन्थियो। जाय मिन्थिया, जाय बिथांमोना इउटुबनि सोमोन्दै मिन्थिया, अनलि भिडिअखौल' नायो आरो भिडिअखौ नायाब्लाबो गुबुननि माने जिथु मेहनत, माने जिथु खस्थ' खालामनाय, बेखौ जुदि बियो मिन्थिया, बिनि सोमोन्दै आरो मा माबाबावनो? ओंखायनो आं बेखौ केयार खालामा। दिनै आं नोंथांमोननो खिन्थागोन जे सुपार thanks, super chat दङ, सुपार स्टिकार दङ आरो दा मोनसे फैबावबाय सुपार thanks. आङो बेखौ स्क्रल लेफ्ट खालामनानै नोंथांमोननो खिन्थागोन। नै बेयो सुपार thanks. अके, नैबे क्लिपबो दङ। क्लिपनि सोमोन्दैबो आङो फंनैसो सावरायजायो। सावरायनोब्ला भिडिअआ एसे जेनेबा गोलावबो जानो हागौ, बाट नोंथांमोना स्किप खालामनोबो हागौ। अके, बेखौ आङो माबा खालामा, बाट आङो नोंथांमोननो जिथु इनफरमेसन होगोन, बे इनफरमेसना जाहैबाय, जुदि नोंथाङा इउटुब चेनेल क्रियेट खालामदोंब्ला इयुनाव नोंथाङाबो सुपार thanks मोनगोन। सुपार चाट मोनसे दङ, ओमफ्राय बेखौ आं उनाव खिन्थागोन। सुपार चाट आरो सुपार स्टिकारनि सोमोन्दै बे भिडिअनि गेजेरावनो एसे उनाव आङो नोंथांमोननो खिन्थागोन। अके, दा नैबे सुपार thanks मोनसे फैनानै दंफैयो। बियो मा? बिनि बेनिफिटआ मा? बिनि बेनिफिटआनो जाहैबाय, लोगोफोर, जेरै हमनानै ला, आङो मोनसे भिडिअ बानायदों, how to download Aadhaar card बा how to generate Kotak Mahindra Bank ATM PIN। Okay, बेनि सोमोन्दै आं भिडिअ बानायदों। जाय भिडिअखौ नायनानै जुदि आङो मोजां मोनदोंब्ला, बिराद हेल्पफुल जादोंब्ला, आंखौ अन्नानै जुदि नोंथाङा माबा मोनसे दान होनो सानो, मानो होनब्ला आंनि थाखायनो नोंथाङा जोबोद हेल्प मोनबाय, नोंथांनि जोबोद गिदिर प्रब्लेमा सल्भ जाबाय। मानो होनब्ला आं बेयाव फेक भिडिअ बानाया, आं रियेल भिडिअ बानायो आरो फेक भिडिअ आंनि चेनेलाव मोननाय नङा होननानै आं मिथिखायो आरो नोंथांमोननोबो आं खिन्थाखानाय सिगाङावनो आरो गोबाङानो मिथियो। दिनै बे भिडिअआ 100K views जाबाय 2 यार्सनि गेजेराव। अके, बाखि बाद दोन, बिनि बेनिफिट्सखौ आङो नोंथांनो खिन्थानोसै। बे सुपार थेंक्सआनो जाहैबाय गोबांनावनो थाङाखै आरो गोबांनावनो थांदों। आङो गोबां बड' चेनेलफोरखौ सार्च खालामनानै नायबाय, बियो थेंक्सनि अपसना मोनाखै आरो बिसोरनाव 130, 50, 150, 200K subscriber दङ, अब्लाबो बे थेंक्सनि अपसनखौ बिथांमोना मोनाखै। जानो हागौ बिसोरो इमेलखौ केयार खालामाखै। मोनसे इमेल फैग्रोयो, आं दा उनाव खिन्थागोन। बिनि उनाव बोरै इनेबेल खालामनांगौ, बेखौबो आं खिन्थागोन आरो बिनि बेनिफिट्सनि सोमोन्दै आं बुङो। दहाय आं जेरै खिन्थादों, आंनि भिडिअखौ जाय नायनानै जुदि आंनि भिडिअनि थाखाय बिथांनि जोबोद गिदिर प्रब्लेमा जुदि सल्भ जायो, अब्ला आंखौ अन्नानै बिथाङा मा खालामनांगोन? बेयो थेंक्सआव, जेरै हमनानै ला, बे थेंक्सआव क्लिक खालामबायथ'। थेंक्सआव आं क्लिक खालामनाय लोगो लोगो बेफोरबायदि अपसन फैबाय। बेयाव 40 रुपिसनिफ्राय लानानै 100, 200 आरो मेक्सिमाम 1000सिम बिथाङा जुदि आंनो दान होनो सानो आंखौ अन्नानै, मानो होनबा आंनि दारैनो नोंथाङा जुदि इसेबां हेल्प मोनबायब्ला, आंनि दारैनो नोंथाङा इसेबां बेनिफिट जाबायब्ला, नोंथाङा अन्नानै आंनो जि दान हरो, आं जेनेबा बे 40 आङो बिथांनो हरगोन। अब्ला बे 40आव क्लिक खालामनानै बिथाङा, जेरै हमनानै ला, आं 40 आं हरनोसै आरो जेनेबा नोंथांनि भिडिअखौ आं मोजां मोनबाय नालाय, नोंथांनि भिडिअआ जुदि हेल्पफुल आंनि थाखाय, अब्ला आं बे 40आव क्लिक खालामनानै 40 हरो ना 200 हरो ना 1000 हरो, बे नोंथांनि गोसो। बेयाव नोंथाङा नेट बेंकिं, UPI बा क्रेडिट नोंथाङा आंनो हरनो हायो आरोखि। आरो बे राङा आंनि बै एडसेन्स, जिथु गुगोल एडसेन्स, बे एडसेन्सआव प्लास जायो। ओमफ्राय हर मास, मोनफ्रोमबो मासनि 25आव बियो एड जानानै 100 डलाराव बियो प्लास जानानै आंनि इनकामा मान्थलि बेयावनो एड जानानै मान्थलियाव आंनि सुपार टेंक्सआ बेसेबां हरदों आरो आंनि इउटुब एडभार्टाइसनि थ्रु आं बेसेबां रां मोन्दों, बेजों प्लास जानानै आंनि एकाउन्टआव हाबफैयो आरोखि। बेबायदिनो आङो रांखौ डाबल आर्निं खालामनो हायो आरोखि। दाबो आङो मैया दाख्लैसो आङो बेखौ इनेबेल खालामनानै लादों। साननैनि गेजेरावनो आङो 200, मेक्सिमाम 200 आङो आर्निं खालामदों आरोखि। मानो होनबा आंखौ अन्नानै जिथु डाउनलड आधार कार्ड, जेनेबा नैबे भिडिअखौ आरोखि, हमनानै ला नैबे भिडिअआव, नैबे भिडिअआव आंनो गोबां आंनि साबसक्राइबार बा आंनि नायगिरि अडियेन्सफ्रा बे भिडिअआव आंनो दान हरनाय जादों आरोखि। "Download your Aadhaar card PDF file, open password." Okay, बे भिडिअनि गेजेरजों आं जोबोद अडियेन्सनिफ्राय मोननाय जादों आरोखि रां। बेनिखायनो बे सुपार टेंक्सआ जोबोद इउटुबा माने जोंनो होनाय जादों आरोखि बे फेसिलिटिखौ, बे फिचार्सखौ। इउटुब लाइभ खालामब्ला जेरै नोंथाङा सुपार चाट खालामना हरनो हायो इउटुब लाइभआव आरो सुपार थेंक्सबो हरनो हायो। आरो दा बियो सुपार चाट, सुपार स्टिकार हरनो हायो, ओमफ्राय सुपार स्टिकार आरोखि। अके, ओमफ्राय दा जोङो सुपार thanks मोनोब्ला बिराद खाफाल गोनां होननानै सानना लानांगौ आरोखि। नोंथांनाबो सानसे समाव जागोन। आरो जुदि नोंथांनाव जायाखैब्ला, आंनिफ्राय नोंथांनाव गोबां साबसक्राइबारबो दं, नाथाय नोंथांनाव गैया, मानि थाखाय गैया? नोंथाङा इमेलखौ खनसे चेक खालाम। ओमफ्राय बोरै इनेबेल खालामो, आंनि बे भिडिअखौ नायनानै इनेबेल खालामनानै ला नोंथाङा। नोंथांनि डाबल माबाया आर्निङा डाबल जागोन आरोखि। ओमफ्राय नैबे क्लिपखौ आङो बुंदों, बे क्लिपा जाहैबाय, बे क्लिपाव क्लिक खालामब्ला नोंथाङा जिथु बबे पार्टखौ नोंथाङा शेयार खालामनो सानदों, बे पार्टखौ नोंथाङा गोसोबायदि बे पार्टनि सोमोन्दै बबे इम्परटेन्ट खोथा, बबे मेटाराव, भिडिअनि बबेबा मोनसे गेजेरनि पार्टखौ नोंथाङा शेयार खालामहरनो हायो आरोखि बे क्लिपनि सोमोन्दै। अके, ओंखायनो बेफोरबायदि अपसन जोंनो इउटुबा होखादों। बेनिखायनो इउटुबार जायोब्ला जोबोद फायदा जोंहा फिउचारनि थाखाय। आरोबा आरो मा मा फैबावगोन लोगोफोर? बेनिखायनो जोङो इउटुबखौ जुदि नोंथाङा इउटुबारब्ला बेफोरनि सोमोन्दै उनाव नोंथाङा बेफोरबायदि इलिजिबिलिटि नोंथाङा मोनगोन आरोखि। आरो बे आंनि बड' स्मार्ट टेक्न'लजि चेनेल नङा, बे आर'नाइ टेकनिकेल चेनेल। जुदि नोंथाङा आंनि बे आर'नाइ टेकनिकेल चेनेलखौ भिजिट खालामाखैब्ला भिजिट खालामनानै नाय। नोंथाङा बिनि सोमोन्दै नोंथाङा मिथिजोबगोन। आं जेरै बड' चेनेलाव आङो नोंथांनो फोरमायदों, बे गासैबो बे आर'नाइ टेकनिकेलाव नोंथाङा मोनजोबगोन। आरो बेयाव टटेल भिडिअस दं 181। आं दिनैसिम आपल'ड खालामदों। बारा आं खामानि मावबाय थानो सोलाबाखै। नै दाबो अखानि सिजेन, अखा हागासिनो। भिडिअ बानायहां जाबानो अखा हाना होयो, आं जोबोद रागा जोङो। हर इउटुबारनि थाखाय बियो मोनसे प्रब्लेम मोनसे, मानो होनबा आंनाव स्टुडिअम गैया, मोनसे सेटआप गैया। बेनि थाखायनो आं बाहेरायाव आउटसाइडआवसो आङो भिडिअखौ रेकर्ड खालामो। आं दाबो आङो आउटसाइडआवसो रेकर्ड खालामगासिनो। अके, दाबो अखा फैगोन ना मा फैगोन, बेखौ खुनु भरसा गैया। बेनिखायनो दा अखा गैथ'वा, बिनि थाखायनो आं बे भिडिअखौ बानायनाय जादों। बे आंनि चेनेल, फार्स्ट आंनि चेनेल आर'नाइ टेकनिकेल हिन्दी टेकनिकेल चेनेल। बिनि उनावसो आङो बड' स्मार्ट टेक्न'लजियाव आङो फैदों। अके, दा आङो खिन्थानोसै, नोंथाङा जुदि बेफोरबायदि नोंथांनाव जुदि बेफोरबायदि श' जायाखैब्ला श' बोरै जागोन? नोंथाङा इनेबेल खालामब्लासो श' जागोन नालाय। बेनिखायनो आं नोंथांनो डाइरेक्ट आं खिन्थानोसै इमेलाव। अके, आं इमेलखौ अपेन खालामबाय। बेहाय बे आंनि इमेलाव फैबाय बे आर'नाइ technical, "You are eligible for Super Thanks, enable today." Okay, 6 मेआव बे। इमेला फैना दंफैयोमोन। आं केयार खालामाखै, मिथिया, आङो टाइमबो मोनाखैमोन नायबाय थानो। ओंखायनो बे 6 मेआवनो फैना दंफैयोमोन, बाट आङो दिनैसो बेखौ इनेबेल खालामनानै लादों। नोंथांनावबो फैदों जानो हागौ इमेलखौ, खनसे चेक खालाम। बिनिफ्राय बोरै इनेबेल खालामनांगौ, बेखौ आं खिन्थालांबाय थागोन। अके, दा बिनि गाहायाव दङ, "You can now earn more and deepen fan connections with Super Thanks." Okay, बेफोरबायदि फैगोन नोंथांनाव आरो नोंथाङा बेखौ गाहायाव दङ, इनेबेल नावनि अपसन दङ। अके, आं इमेल आइडिजों बेखौ इनेबेल खालामा, आं डाइरेक्ट क्रम ब्राउजाराव थांनिसै। क्रम ब्राउजाराव आङो इनेबेल खालामनानै देखायगोन। अके, आंनि जिथु इमेल आइडि, बे इमेल आइडिया बेयाव श' जाखागोन। जुदि इमेल आइडि गैयाबा नोंथाङा क्रम ब्राउजाराव बोरै इमेल आइडिखौ, गावनि चेनेलनि इमेल आइडिखौ बोरै चेन्ज खालामगोन, बेनि सोमोन्दै आं भिडिअ बानायखादों। अके, बे लगआव थुनानै बोरै बोरै खालामनांगौ, बे भिडिअखौ नायबानो जाबाय। आं दा बेयाव लिरगोन इउटुब डेसबर्ड, बा इउटुब डेसबर्ड लिराब्लाबो नैबेयाव इउटुब चेनेल लग' मोनसे दंखायो, बेयाव बे क्लिक खालामबाबो जायो बेयाव। बाट आं बेयाव टाइप खालामनोसै इउटुब डेसबर्ड। अके, इउटुब डेसबर्ड आं बेयाव टाइप खालामबाय। बेनिफ्राय आं क्लिक खालामनानै बेयाव होबाय। दाना फार्स्टआवनो दङ साइनिं इउटुब, बेयाव क्लिक खालामदो। बेयाव क्लिक खालामनायनि उनाव नोंथांनि डेसबर्डआ बेयाव अपेन जागोन। बेफोरबायदि इन्टारफेस फैबाय। दानिया बे थिरनि आइकनाव गोजौआव थुनानै नोंथाङा डेस्कटप साइट मडाव क्लिक खालामनांगोन। अके, क्लिक खालामनाय लोगो लोगो बेफोरबायदि इन्टारफेस फैबाय। दानिया नोंथाङा, आं जुम खालामनि, दानिया फैनानै नैबेयाव बेफोरबायदि डाइरेक्ट इन्टारफेस फैबाय। बिनि उनाव नैबे मनिटाइजेसननि अपसनाव डलारनि सिनाव नोंथाङा खनसे क्लिक खालामनांगोन। बेयाव आं क्लिक खालामबाय। अके, बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नैबेयाव दङ सुपारनि अपसन्स। गोजौआव फार्स्टआवनो दङ अभारभिउ, एड्स, मेम्बारशिप्स, ओमफ्राय नेक्स्टआव दङ सुपार्स। बे सुपार्सआव नोंथाङा खनसे क्लिक खालामनांगोन। अके, बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथाङा नुनो मोनबाय बेहाय, आं जुम खालामनि, नोंथाङा नुनो मोनबाय बेहाव सुपार चाट दङ। सुपार चाटआ नों लाइभ फैयोब्ला लाइभनि गेजेरजों नोंथाङा अन्नानै जि हरो सुपार चाट खालामहरनो हायो, बेयावबो आर्निंआ जायो। ओमफ्राय सुपार स्टिकार्स दङ, स्टिकार्स हरबाबो बिनिफ्राय आर्निं जिखौ मोननो हायो। ओमफ्राय दानाबा नैबे सुपार thanks, नैबे दा आपडेट फैनाया, अके, बियो अफमोन। बेखौ बे सुपार thanks जुदि अफ दं नालाय, बेखौ आं इनेबेल खालामनानै लादों नालाय, बेयो ब्लु टिक मार्क जानानै दङ। नोंथाङा बेखौ खनसे टाच खालामनानै होबानो बियो अन जानानै थागोन, जेरै आं नोंखौ दहाय नोंथांखौ आंनि भिडिअआव देखायदों थेंक्सनि अपसन। अके, बियो गासिबो इनेबेल जानानै दं आंनाव। अके लोगोफोर, बेफोरबायदिनो नोंथाङा इनेबेल खालामनानै लानो हायो आरो नोंथांनि आर्निंखौ डाबल खालामनो हायो। नोंथाङा एडनि थ्रु जि रां मोनो आरो बिनिफ्राय एक्सट्रा रां बै थेंक्सनिफ्राय जाय नोंथांनि भिडिअखौ मोजां मोनो, बे बिथांमोना नोंथांनो अन्नानै जि हरो, बियो नोंथांनि आर्निंआव प्लास जानानै नोंथांनि एनुवेल मान्थलि इनकामाव प्लास जानानै नोंथांनो 25नि गेजेराव नोंथांनि पेमेन्टआ प्लास जानानै हाबो आरोखि। अके लोगोफोर, बे भिडिअखौ आं दिनै बेयावनो खिन्थाबाय नोंथांनो दे नोंथाङा माबोरैहाय सुपार थेंक्सखौ इनेबेल खालामनांगौ आरो सुपार थेंक्सनि बेनिफिटआ मा। बिनि थाखायनो आङो नोंथांमोननो खिन्थाबाय दा सुपार थेंक्सनि मिनिङा मा, बिनि बेनिफिटआ मा आरो बेखौ माबोरैहाय नोंथाङा इनेबेल खालामनांगौ, बेखौबो आं खिन्थाखाबाय। आरो नोंथाङा जुदि मोनाखैबा इमेलखौ चेक खालाम। चेक खालामनायनि उनाव आरो नोंथांनाव जुदि दङ बेफोरबायदि इमेल, अब्ला नोंथाङा बेफोरबायदिनो आं जेरै भिडिअ खिन्थादों, बेफोरबायदिनो फल' खालामनानै नोंथाङा सुपार थेंक्सखौ इनेबेल खालामनानै लानो हागोन आरोखि। आरो नोंथाङा जुदि इमेलबो गैया, दाबो बे सुपार thanks मोनाखै, अब्ला एसे वेट खालाम, एसे नेथ', नोंथांनावबो फैगोन आरोखि बेफोरबायदि। अके लोगोफोर, आंनि भिडिअआ दिनै आङो भिडिअखौ बेखिनियावनो आङो दोनथ'नाय जासिगोन। जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदों, लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम आरो आंनि बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअखौ नायबाय थानो थाखाय आंनि बेलनि अल नटिफिकेसनखौबो अन खालामनानै लादो, जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नोंथाङा मोनबाय थागोन आरो इउटुबनि सोमोन्दै बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट नोंथाङा मोनबाय थागोन। अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। अब्ला लोगो मोनगोन next video. Tata, bye bye and take care.